फार्स्टआवनो खोन्थागोरनि इयाव सालाद पापर बाथोन इयो माबा खोमा फान्थाव दालि पनीर এইটো কি হয় গাহৰি ইয়ে অমা এইটো কুমুৰা এয়া লকেল দাउ आरो खुमब्रानो आरो এইটো बियो थास' बिथुरि ना गोरान ओमफ्राय अमा बिबु ओमफ्रायो आलु फिसा जानोसै गोथाव जादों स' गाइस नैयाव माखासे मिस्टारनि गोजाम ड्रेस दं आरो बेखौ आङो माने इनिफ्राय बख'नो नागिरदों नै माखासे मोनबाय बेखौ माने ONGC कल'नि सिङाव बिदिनो डनेट हैगोन आरो जेनेबा बिदि लागासिनो आरो ONGC कल'नि सिङाव बेखायनो मिस्टारनि गासिबो बोराय इमानबो बोराय नङा आरो इफोरो गानजायो नै इफोरो ओरैनोसो हाबसोना थाबाय थायो जायगा गैयियाव ओंखायनो आङो इफोरखौ माने हैनोसै आरो नै इफोरो मोजाङानो इफोरो नै इमान गाज्रियानो गैया इफोरथ' आंनिसो ओमफ्राय नैबेयाव जिन्स पेन्ट दं आरो नैफोरबो मोजाङानो इमानखिनि गाज्रि नङा हाफ पेन्ट लं पेन्ट हाफ पेन्ट इदिनो गोजा आरो आं दा बेखौ बख'ग्रोना लाजोबनोसै इयाव नै गाइस इसिनि मोनबाय नैबेनिफ्राय ओमफ्राय आरो बै गद्रेजाव माखासे दंबावो बेखौ नागिरनोसै नै इसिनि हेल' गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय माने जोंनि ONGC फेमिलिनि गेट टुगेदार दं आरो बेवहायनो थांनो रेडि जाबाय नै पुरा आं दख'ना गानना लाबाय गरमखायनो पाटनिखौ गानासै आङो नैबे थान्दा माने कटन ना मा होनगोन जिनिखौ गानबाय आरो आङो ओमफ्राय बिराद गरम जागोन नालाय न'खा बोथोरा गरम आरो ओंखायनो आं सिम्पोलैनो गानबाय ओमफ्रायो मिस्टारा आर'नाइ बख'गासिनो ओं ग्रिनखौनो लादो ग्रिन नङाबा रेडखौ लाना हो मिस्टारनाबो नै जाबायानो ओमफ्राय जों थांसै आरो थांनाय बोसोरनिखौबो नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा नुदों जानांगौ थांनाय बोसोरनि गेट टुगेदारखौ ओमफ्राय दिनैबो आरो थांनाय बोसोराव एसे थाब जादोंमोन ना बै मान्थआवनो जादोंमोन देग्लायनि 4थआवसो आरो दिनै जुननि 4th ओमफ्रायो थांनो ओंखारबाय फैलाय ओइ रिपियाखौ गस्ला सोलायनो नागिरगासिनो दाबो जायाखै हिनजाव बायदिसो देलायबाय थायो दा लोगो मोनबाय दं गाइस दायो जों ओंखारलांनोसै स' गाइस नै थफ्लाया लाबाय मिस्टारनि गस्ला गोजा बेयो गासिबो गस्ला लंपेन्ट बेखौ डनेट हैनोसैनो नों गान खोन्दाखौसो नामा गानखोन्दा माने पुरानासो लाखादों सिआइसेफ्रा सिआइसेफजों माबाफ्रा हैगोन आरो ना दुखिया दा होलांनोसै सेन्देल बोहैनाय जुथा गोजाम सबखौ हैजोबनो हायो थारमाने आंनाथ' आरो सब मोनसेबो जिनाय गैबावा गस्लाया फिसा जाजोब्बाय आंनि थाखाय आंना एम साइज गोजामोन आगोलनिया गोदो दा एल साइजसो गानो डिउटियाव गाननायफ्रा सब गुफुर जाजोब्बाय ओंखायनो थांनो थाखाय रेडि जाबाय आंनि फाइनेल लुकआनो बिदि जाबाय आरो येल्ल' दा जों थांबाय थानोसै बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो मिस्टाराबो माबासो गानबाय मा होनो येल्ल'खौनो लाबाय बेबो गामसा गाननांगौमोन खिन्थु गामसाया मोजां गैया इस गैया जालायबाय दङहाय थगायनायानो जि गरम मिस्टारा नै गारि दरननो नागिरबाय नै दा मिस्टारजों आंजों थांगासिनो ओंखारबोबाय आरो जोङो न'निफ्राय दा मिस्टारा ड्राइभ खालामगासिनो खाथियावनो आरो जि बायदि गरम ओरैबायदि सान्दुं फाग्लासो जाखागोन आयौ नै सान्दुङा सिङाव एसि रुममोन ना फुल एसिखायसो थानो हासिगोनहाय नङाबाथ' थैखागोन दिनै ओइ नै डनेसन होनाया डनेट मिस्टारा हैनो थांबाय नै होफैगासिनो मानसिफ्रा
होबाय बिसोरबो जि बुरजा लाबोदों नङा जि गोदान गोदानखौ नायसिना नुदों बेनो ONGC कल'नि इन्टार जाबाय जोङो स' गाइस सफैबाय जों दा थांनोसै हाबलांनोसै फैदो गाइस नैबे सिङावनो जादों अफिसार क्लाबाव हाबलांनोसै जेबो लायाखै आं लान्थ'खौ Hi, hello. सफैबाय फैनांगौआनो बारा गैला खोमा ने साथि गासा सावनाय हाबाफारियाव बयखौबो हेफाजाब होनो थाखाय आं खावलायबाय Welcome, sir. Political Science, Assistant Professor in SPP College, Namdi, Shivsagar. He is originally from Udalguri district. I would request Mrs. Lisa to felicitate him with honor. Thank you all. This year we have included some. आसामनि दाब दाब जायगानिफ्राय शिबसागरनि ONGC जों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावनो हाफैनाय आदै मादै आदा आब' बाजै गुमै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोन आरो अबावबा जुदि गोरोन्थि जालाङोब्ला नोंथांमोननिफ्राय आं निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय जोंनो बर' समाजा दाजादों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनिफ्राय लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै बिथांमोना बर' थांनानै थानाय गुबुन गुबुन जायगायावहाय मिथिं दावथिं खालामनानै जिबायदि बर' माहारिखौ खौसेथि लाबोदों आरो बर' माहारिखौ दाबोदों जानसेनो सिंग्रा फ्रेन्स फ्राइ गुबुन गुबुन राव हिसाबै दङ बायदिसिना दसे ओरैनो बाहेरायाव ओंखारथ'बाय जिरायनो बानानै सिङाव दावराव सिङाव माबा माबि प्रग्राम जागासिनो गेलेगासिनो नै जिराय बिमा फिसा दे नै ओंखाम जानो हाबफैबाय जोंहा माने आङो ओंखाम जानो हाबफैबाय आरो मा दं आं नायनोसै इयाव फार्स्टआवनो खोन्थागोरनि इयाव सालाद पापर बाथोन इयो माबा खोमा फान्थाव दालि पनीर এইটো কি হয় গাহৰি ইয়ে অমা এইটো
লোকেল চিকেন আৰু কি লগত বনাইছে কোমোৰা এয়া লোকেল দাउ आरो खुमब्रानो আৰু এইটো बियो थास' बिथुरि ना गोरान ओमफ्राय এইটো इबो अमायानो खोमा गाहरि न इदु इबो अमायानो पेटु नेगि न इदु अमा बिबु ओमफ्राय आलु फिसा ना itu गाहरि पेटु हे लानोसै आंहा बिदिबा अमाया गोथाव जादों ना जोगोनार मोजाङै गोथाव जादों ইয়াৰে বহি পাৰিব মন্দিৰ जानोसै गोथाव जादों जाग्रोना लानोसै जाखांनानै फैबाय ओमफ्राय ओरैजाय नायदो Gana video फोजोबसै
guys finally सफैबाय get togetherनिफ्राय नै एखे सफैनानै दे न'का मेंबाय माने ना आङो दिनै ओइ नोङो मायाव मोन्दोंमोनलाय बेयो मोनसे गिफ्ट मोन्दोंमोन आरो कुइज सोंनायाव कुइज बायदियानो आरो नैलायखौ मोन्दोंमोन आं नायाखै दाबो आनबक्सिं खालामाखै माने ओरैबायदि थारमाने कुइसन सोंदोंमोन आरोना जोंनि गुटि ONGC स्टाफनावनो सोरनाव जायनाव थारमाने हिन्जावनि फट' थाबानो थारमाने गिफ्टखौ मोनगौमोन आरोना ओमफ्राय बयनावबो फट' गैयामोन थारमाने फट'आ थारमाने जायना बांसिन जानांसिगोन ना उनाव आंना मोनब्रै गोनांखाय आं मोनब्रै नायनो आंनि दङ होननानै आं बिलिबानो खालामाखै मायाव लानायमोन नोंलाय आंनि फट'खौ थाबाय थाखायोना नायनो दिनैसो मिन्थिफेरदां अ ये गोदोनियासो मोनब्रै बेयो मोनसे बेबो बिदिनो खेलमोन आरो बेबो कुइज बायदियानोमोन बेखौबो मोनबाय नै माने जेनदों आरो जेनबाबो हरबाय बेखौ ओमफ्राय आनबक्सिं खालामसै थार्ड पजिशनाव दंमोन आरोना जोङो कुइसनाव गाइस कुइसना ओरैबायदिमोन देलाय नों साफायना लाबोदों कुइसना दे खोथालाय बिनि कुइसना जाबाय थारमाने जोंखौ साब्रै कापल थारमाने साब्रै फज'नानै ओमफ्राय कुइसन सोंदों आरोना हौवा हिन्जाव आरो थारमाने हौवा हिन्जाव मेटसिं जानांगोन थारमाने एन्सारा मेटसिं जानांगोन आरोना हिन्जावनि ग्रुपआ बेलेग हौवानि ग्रुपआ बेलेग ओमफ्राय कुइसनानो जाबाय थारमाने नोंसोर बबेयाव फार्स्ट लोगो मोननाय थारमाने ओमफ्राय जोंनाथ' एरेन्ज मेरेजसो नालाय एरेन्ज न'आव मिलायबाय आरो जोंनाथ' एरेन्ज मेरेजसोमोन नालाय ओमफ्रायो जों सानै फार्स्ट लोगो मोनदोंमोन होनबा जोङो जनायाव लोगो मोनदोंमोन आरो बेयो जनायाव लोगो मोननाय नालाय बे कारेक्ट एन्सार जाबाय आं मोनसेया जाबाय हाबायाव मा जाहोदोंमोन थारमाने हाबायाव मा बेदर जाहोदोंमोन आरो बेयो जाबाय बेबो मिलायदों आरो अमा ना ब्रयलार माने चिकेन ओमफ्राय मोनसेया जाबाय फार्स्ट मिटिंआव फार्स्ट लोगो मोननायाव मा गिफ्ट होदोंमोन बेखौ फार्स्ट लोगो मोननायाव माने मिस्टारा मा गिफ्ट होदोंमोन होनदों आरो हौवाया मा गिफ्ट होदोंमोन आरो बेवहाय माने आं होनायखौसो आं लिरना होबाय आरो होबाय रिं लिरबाय ओमफ्य जा आर'नाइ लिरबाय आं आर'नाइ होदोंमोन नालाय फार्स्टआव बिनो औ आं रिं लिरबानो जाबायमोन आरो फोर्थ कुइसनानो जाहैबाय हौवाया हौवा माने आं अबेयाव फरायोमोन बेयो अबेयाव फरायोमोन आरो हाइ स्कुलखौ मिथिलायनांगौ ओमफ्राय आंहा बिनिखौ मिन्थियासै हाइ स्कुल फरायनायखौ ओमफ्राय आंनिखौ आङो इमान खोन्थाबाय थायो UNB नै बेयो जोंहानि न' खाथिनानो सिदे होननानै खोन्थाबाय थायो थेवबोयो गोसोआवलाया आंनि स्कुलखौ UNB ओमफ्राय जायासै जोङो मोननै कुइसना मिस्टेक थांबाय मोननैया कारेक्ट जाबायमोन आरो ओमफ्राय आनबक्सिं खालामसै मा दङ देलाय बोखारना थाब टि कापसो खोमा सेल'नि वाव आयौ इले जोंहानावनो दंमोन बायबायमोन ने मा जेखे थैबायलां थेंक इउलै गोदोनि यादासा फैफिनबायलाय बोराय बुरै सानैजों सेम लोंनो हासिगोन नै सेल'नि थिगखौनो होदों वाव नै मा जेकेना इनि लोगोआ दाबो दंबावो बेखौ आंनो खोलिनानै सेफायदोंमोन ना थेंक इउ बोराय बुरै सानैजों नै जरा दिनैनि गिफ्टआ नै जोंना टिं टिं नामा वाव स' गाइस माबा गिफ्टआ जाहैबाय काप आरो ओमफ्राय आं ड्रेस जेबो चेन्ज खालामाखै ओमफ्राय दा ड्रेस चेन्ज खालामनानै आरामनो रेस्ट लानोसै आरो स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि नुखो भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ अल गुड नाइट बाय बाय